आइथिनसोलै। औ मा जालायखो आयै? हा माथो थांलाय फैलाय थाबायबाय थाखोसै बेवहायलाय? ओहो आयै बेयाव थांलाय फैलाय थाबायनायानो जाहैबाय। आं बिराद गरम मोनसोदों अखा हाबाबो माने सान्दुं एसे दुंबानो बिराद बोरैबा नाङो। नों बोरै नाङो मिथियालै नाथाय आं दानो उन्दुथ'नो हानाय नङा। दसे सम बे अखाफोर हाथरखिजों थाथ'नोसै आङो। आयौ हाबाब होमबासो बार जानानै दायो एकदम खनसे दुगैबावनानैसो सान्थि मोनसिगोन आं। मिथिबाय आयै बेनोसै दाउ बेदरजों ओंखाम जानायाबो दिनै एसे माने हजम जासिगोन आरोना बारा जाब्रेदोंमोन आं। नुवाखै नों बेसे गोथाव मोनदां सारायखौ गोदि गोला माने लगायजोबनानै जादां। जारलासो नोंजोंबो नोंनालाय बिदिनोसै। नोंहा दा उन्दुयो ना मायो दायो उन्दुदोहाय आं हले बिदि गसंबाय थानोबो हाया आथिं सानाय दं गोदना सानाय दं मा बुंनो। ओमफ्राय माबा फिल्मसो नायगौमोनहां आइ दसे माबा सिरियालफोर। बैलाय थेख्लाखौ दिरुननो थिनब्रा फिल्मखौ आरो एसे फोरोंथिनखायो मबाइल गोदानखौ। दालायथो रिसार्ज सोना होखाबायना। दांथ'हाय मा आङो दिनैसो लाबोदो गाबोन फुङावसो नायगोन आं र' मोना नायबाय थाला आङो। नोंसिनि फनावसो नायगोनहां नोंसिनि फनावसो मोजां नुजाखायो आरो नोंनियावबो नुजासिगोन रायै नों नायदावबानोथ' फैबाय थाबाय। दे आंनिखौ आहा गोदान नालाय गाबोन सोलोंगोन र' दिनै नोंसाव नायथ'नोसै आरो। जोंबो ना दे आरो होमबालाय मबाइल गोदानखौ बाहायथ'लायाखै मालाय गाबोनसो थुनो सोलोंलायबावगोन आरो। औ हा मबाइल बायफेरा बायनाय नालाय गाबोन मोजां नायगोनबो सोलोंगोनबो आरो फट'बो खेबजागोनहां। नङाबा ओमफ्राय इदिनो आरो नोंसोर जे बानायोना रिल्स नामा बेखौबो बानायजागोन आं मोनसे। दे आयै नोंजोंलाय बहा हानो गासिबो बानायबानो जाबाय होमबालाय। दे थेख्लाखौ बुंहैथां। दे आरो दा बिदि थाबायबो थानाङा मोनागोनानो थाब फै आरो उन्दुआबाबो न' सिङाव था आरोहाय बाहेरायावलाय मानोसै बेलाय। ओं दे आयै। बे आइयाबो ना मबाइल गोदाननि फैसायानो जादों दे थुनोबो रोंलांगोन आरो सप्तासेजोंनो मोजां रोंगोन बियो। बहाबा थांबा नांमारगौबो जायोना बिमाखौ खबर लानो। आंखौथ' जेनेबा मोनबाय थायाना माब्लाबा समाव हरखाबै फन हरब्रबनांगौ जाबा बहा हरनो बेफोरबायदि जायो आरोलै। ओरैनोथ' बेनो बांद्राय दामि नांखाया जास्ट लानो थाखायल' आरोना थेवब्लाबो एसे भिडिअ नायजानाय फट' मोजां खेबजानाय गाव गोसो फसायनाय बायदि आरो एसे लासाबबाय खम समनिबाबो। माबा लक्ष्मणनो फन हरनि र' आङो। गाबोनहायो जोंहानाव फैगोन बायदि बुंदोंमोन आइनि फन गोदानखौ नायनो थाखाय। मा खालामदोंथाय आसोला ओरैनोथ' लेट नाइटसो उन्दुखायो बेबो आं जेब्लानो हरो रायलायखायो मालाय। र' हरनि रिं जादों माथो। दे आबा बेदरा थाब गोदादो ओमफ्राय एसे हांहरदो हांनायखौबो जाथोंसै नानिया। जागोन दे आयै ओमफ्राय अमाखौलाय माथो खालामखो भाजिसो एवनांगौमोन मैथा बाथोनबो खालाम खोन्थादोंमोन ना आङो। खालामबाय आबा मैथा बाथोन खालामखाबाय आरोबा अमाखौ भाजिखौनो एवमारदों। दे नों दाउखौल' आराम गोदादो एसे हांदो बरियानो सानैजों दसे माबाथ' दे हांनायाव हेफाजाब होथ' नोंबो अखाफोर नानि दे आं माखासेखौ रेडि खालामजोबनो। आयौ जागोन दे लक्ष्मण ओमफ्राय इसेबां नांलायामोन ना आंनोथ' ओंख्रि गोजाबाबो जायोमोन दे। नै नानि अखाफोर बेहायनो थाथ' रायज्लायथ' जेसेबां रायज्लायगोन आंहा फिसालाजों इसेनो माने आंनि फिसालानि गोसोआ लासै इदिनो नोंनिथिं फैनाय बायसा आरोना। जागोन दे आयं नाथायो जोंथ' जास्ट ओरैनोसो। जेबो टेनसन लानाङा रायलायलांबायल' था खोथा गैयाबाबो ओरैनो जानला मोनला खोथा बरननानै रायलायबायल' था मिथिबाय। जागोन दे आयं। जेसेनो नोंसोर सानैजों मोजां समाव बिदिनो रायलायदावगोन अब्लासो दा माबा मोनसे खोथा जागोन ना। दे आं बैयाव खामानि मावनि माखासेखो। औ दे आयं ओमफ्राय माखासे खामानिखौ गावनो मावजोब्बाय आंबो मावगौमोन ना। नांलाया आयं देनां जुदि नोङो आंनाव फैथारोबा गासिबो मावजोबबानो जाबाय आं जिरायल' जागोन। औ दे। बेदरखौ खावसे आराम गोदानसै आलुजों संथोंसै ओमफ्राय माखासेखौ हांनोसै गोथाव जायोना। लेबुबो लाबोफाखादोंमोनलां न'नियाथ' गैलानो। लक्ष्मण बे दाउनि बिबुखौबो गारनाङा बेखौबो आराम फेरेदनानै आङो सावगोन दे गोथाव मोनजायोना। नंगौना आंलाय बेफोरखौ जायासै नामा नंदों नोंखौ। जाया मा जानो एसे गोथाव मोनखायो आं ओमफ्राय फानलु होनानै बरिया जोंहा दाउ बेदरखौ इदि हांनानै जानोसै न'। जागोन दे बिदिबा आफखा मारसै। दे मोजाङानो जाबायलै नों फैबाय।
नुबायना बेसेबा मोजां नुखायोहाय सानैजों जमा मिनि मिनि रायज्लायबा बेसेबांबा समायखायो बेखायनो आङो बै थुनथुलिखौ आबानि जिउनिफ्रायनो एकदमबारे बस'नानै गारहरनो लुगैबाय नाङा बिनि फैनायनि लामाखौनो गासैखौबो आं फांथेना होजोबगोन बे सुनिखौ बावहोथारगोन आं नाजाथारगोन आङो नोंखौ बावहोनो आरो दिनैथ' नङा गाबोनथ' बावगोन ना बिनिफ्राय मेगनजों नुवा खाथियाव मोनाबालाय सानबेसेथो बिदि थाबाय थानो दे आरो अखाफोरा मा सुन्दरि नङा नामा आंनि फिसालायाबोथ' सानसे नङा सानसे फसन जालांगोन गलिलांनो हानाय नोंनिफ्रायथ' साबसिन ना बियो महरावबो गुनावबो नोंसो खामानि गैया आंनि फिसालानि जिउनिफ्राय गेट आउट खालामथारगोन आं नोंखौ ओमफ्राय अखाफोर न'आव माबायदि सोलिनानै दं दासान्दि नोंसिनि सिस्टारनि माबा खबर मोनबायना आइयाबो जे लेंहरथारबाय बेखौ बिहाबो फैथारबाय बुंदोंथ' माबा माबि रायलायदों नाथाय बे मा रायलायखो आं सोंनोबोथ' बोरै देनाय लक्ष्मण नोंहालायनो मोजां मोननाय दङ नाथाय आं बे खोथाखौ नोंनाव माबोरै सोंनो नोंथ' गैयाल' होनखायो माथो सोंबानो बुङानो जेबो सोरबा सिख्ला मोनबाबो जागौमोन नाथाय सिख्लाथ' नङा हाबा जाखानाय अब्लालाय नोंनि बे मोजां मोननाया ओरैनोसो जानांगौना लक्ष्मण नोंथ' थार मोजां मोना जानांगौना नों सोरबा सिख्लाजों थार मोजां मोनोबा आं साइड जाना थागौमोन नाथाय दायो आं गासैबो मिन्थिनानै मानो साइड जानो आंनि मोजां मोननायाबोथ' थार जानो हागौ बेखायनोसो नों जवाब होआखै आंनो अखाफोर आं बुंदों सिस्टारा मा खबर माने बिदिनोसै लक्ष्मण बहा दं खबर गैया नाथाय मा खालामनो आरो बेखौबो आं खबर लाबाय थानो सानला माब्लाबा फैनांगौआ फैगोन थैनानै थांबायसै थांनानै दङबाथ' मोजांनि बाथ्रा थांनानै दंब्लाबोथ' थैनायजों समानसैना मानो होनबा बे खोथाबो लाया जोंखौ गावनिबो सानला माने जोंखौ दुश्मनसो सानोबालाय आंबो मानो सानबाय थानो इखो न'आव थाब्लाबो एसे गोसोफ्रा लोरबां बोरैबा मोनबाय थायोना बाजैयालाय दङ लिंदोंमोन आं फैयासै हारसिं फैबाय बेखायनो नों गाज्रिथ' मोनाखैना आं फैनायखौ ओहो मानो गाज्रि मोननो आंलाय मोनाखैथ' मोजाङानो जादों दे नों फैदों दाउआथ' न'निसो गोथाव जाखागोन बिनिफ्राय अमाया एसेयावनो ना मोननाय नंलामोनलै आङो थेवबो जेबो नङा दाउनिबो अभाब गैखाया जोंनाव ओमफ्राय लक्ष्मण नोङो मोनसे खोथा सोंनायखौ दाबो बुङाखै दे जेबो बुंनो हायालै आं अखाफोर आइम सरि आं बुंनो हाया मा जाखो लक्ष्मण हेलौ थुनथुलिसो हरबाय माथो नै ओइ मा खालामदोंलै आसोलो दङ नै दाउ बेदरसो सिथारगासिनो आङो माने गोदादों दाउ बेदर आयौ दिनै दासो एसेबां जानो लुगैदोंना दिनै दाउ बेदर नैलै आलासि दंफैयोलै थुनथुलि माबा आलासि दंफैयो माने जोंनाव सोरबा हरदोंना मा सोरबा दङ नामा आं बुंबायना आलासि फैदों जोंनाव बेनो आरोलै दसे दे आं सासे लोगो फन हरदों नालाय आं रायलायग्रोनि दे दसे थाथ' आं फैगासिनो खामानि मावदोंबालाय इट्स अके ना लक्ष्मण मावदो दे आरो दाउ गोदानायावलाय आङो दायो हरसै माबा नों हरबानो जाबाय फ्रि जाबा रायलायबानो जाबाय दे होमबालाय औ जिरायथ' दसे आं फैफिनगासिनो औ नङालै बिदि जेबो र' आं रायलायगासिनो ना नोंलाय मा खालामदों आसोल आं बाहेरायावसो दंलै नै गरमथारना उन्दुनो हायाखै आरो नोंहा दासो दाउ बेदर गोदादों जानांगौ बै हिन्जावानो हरदोंदां एसेथ' लाजिनो सोलोंनांगौ बै हिन्जावाबो माने गावहा डिभर्स जाखाबाय मानो सेंग्रा मानसिखौ फासायखो बेलाय लाजि गैया बेबायदि फनसो हरदावबाय थायो बिदिबालाय बोरै माने सेंग्रानि गोसोआबो फेस्लाया जानो बोरैबाबा सानना नायबा आयंआ थिगखौनो बुंदों गावनि फिसालाखौ मोजां लामायाव लाबोनो नागिरनाया बेफोरबायदि हिन्जावनिफ्राय रैखा खालामनो नागिरनाया नै अखाफोर नानि जाबायना लक्ष्मणआ फन रायलायदों आयं जानो हागौ बै हिन्जावानो हरदोंदां आं हिन्जावनि माथो बायदिसो एसे खोनास्रांदोंमोन नुबाय एक सेकेन्डआवनो हरो इयो फनखौ दा नोंनो साननानै नाय बेफोरबायदियाव आंनि फिसालायाबो बोरै बावनो हो बियो गावनि मुथियाव जादु खालामनाय बायदि खालामनानै लाखाबाय नालाय फासायबाय नोंनो साननानै नाय नानि लक्ष्मण आबानि थाखाय नोंसो पारफेक्ट बे नङा बोरैबा साननानै नायबा हिन्जावनिबो गोरोन्थि दं आरो मोनसे गोरोन्थिया लक्ष्मणनिबो आरो थेवबो हिन्जावना बांसिन मानो होनबा बे बुजिना थानांगौमोन बेखायनो दा आंजोंल' लोगोसे जा नोङो अब्लानो थिग जागोन नोंनि थिंजाय लक्ष्मण आबायाबो फैफिनगोन बुंलाय आयं मा
खालामबा थिग जागोन मा खालामबा हामगोन आङो गासिबो खालामनो राजि जागोन दे आं माबा मोनसे सानखाबाय बास रेडि जादो नोङो आबायाबो बेखौ बावखासिगोन थाबैनो ओमफ्राय आयं नों मा बिनि महरखौ नुबायना हिन्जावनिखौ माबायदि मा मुं बेनालाय आरो बहानि बुंगोन आं गासिबो बुंगोन आरो एबार देखायबावगोनबो नोंल' नङा गासिबो नुगोन र' नेना थाथ' दसेल' दिनै मेगन मिसिनानै थाथ'बानो जाबाय आंबो बिनि महरखौ नायनो लुगैसाथारबाय माबायदि नायनो गोसो जादों बेफोरबायदि हिन्जावा औ सेंग्रा बरायग्रासो आंनि फिसालाखौ बराय बराय लागासिनो इयो र' बिनि मजाखौ आंबो होगोन ना आं मालाबाबो रावखौबो गाज्रि सानफेरथारामोन आयं नाथाय दिनै लक्ष्मणाबो बेफोरबायदि माने गुबुनजों फासायजानायखौ आं हामजानाय मोनाखै मोजां मोनाखै आं एसेबो बेनोथ' दे सिन्था खालामनाङा गासैबो थिग जागोन थांनाय एसे नायना लिंहरनाय आबाखौ औ जागोन आयं र' लिंहैनि फनखौ रायलायबाथाय बिदिनो 1 घन्टा 2 घन्टा गाहाम रायलायो दोननो रोङा आरो दोना बिदिनो बियो खामानि मावनाय मानि थालांजोबो माथो जादु जाखो नोङो खामानि थाब माबानांसिगौ ना मोनाबाय होननानै लिंबो आरो फैखागोन इयो फनखौ दोनहोथार औ दे आयं लक्ष्मणहाबो ना मालाय सोरबा आलासि फैदोंनो आरो बिसिनाव ओमफ्राय सिख्लानि माथो बायदिसो खोनादों एसेबां सोङासै मानोलै आङो बिदि डिफिकाल्ट गार्लफ्रेन्ड बायदि सोंबाय थानोसै बेनावलाय एकदम शकी टाइप ओमफ्राय डाउट खालामलाबायग्रा एकदम बयफ्रेन्डखौ भरोसा गैयि आं बेफोरबायदि नङालै ओमफ्राय सोरबा फैबाबो मालाय लोगो नालाय लोगो आरोलै आं एसेबां सोंथाबबाय थाया अब्लाबो दि आंजों बे फुरा आधा घन्टा रायलायबावबायलै ओमफ्राय नङा मोनसे खोथाथ' एकदम नंमारगौलै माब्लाबा समाव ना एकदम बिदि माने उसाव बादाव गोदाव सोराव मोनबा लक्ष्मणजों रायलायबाय दाना जा गोसोखौ मोजां मोनो औ मोजां मोनो माने मोजां मोनो मानोना आंनि लाइफआव इमान जाथाय जालांबाय थेवब्लाबो सोरबा सासेया जुदि आंजों गसंनानै दासिमहालागै दङना बे खालि लक्ष्मणल' नंमारगौ राइट पार्सनाबो माब्लाबा रं जालाङो आरो रं पार्सनाबो मालाबा राइट जालाङो जेरै आं एग्जाम्पलखौनो मोनखाबाय अलरेडि सानजों हाबा जानानै गोदो आं जायखौबा सैथारामोन दिनै बे आंनि बेस्ट लोगो जानानै दोङो लाइफआव समाबो उल्था जायोलै माब्लाबा समावनो मिन्थिया माब्ला मा जायो बिसिनि आन्थियाथ' मोजां मोना जों रायलायनायखौ लोगो हमनाय फन रायलायनाय बिदिनो जोंनाव फैनाय आंथ' थांखाया बिसिनाव थेवब्लाबो एसेबां गाज्रिमोन नामा जानो जोंनि रिलेसनाथ' गाज्रि नङा जोंथ' बिदि गाज्रि रायलायाना गाज्रि गोसो लानानै फ्रेन्ड बायदिसो रायलायो बे जोंनाव फैयो मोजां मोनो जोंहा बिदिनो मोनसे फेमिलि रिलेसन गोनां बायदि जालांबाय आरोना लक्ष्मणजों नाथाय मा बुंनो आरो अब्लाबो आंनि भुला बेल' जाबाय गोदो आं सिनाय रोङाखैमोन थार लोगोखौ बिनिफ्राय आंहा दायो डिभर्स जाबाय मोनसे बिराद गिदिर दागो थाबाय आरोना आंनि लाइफआव जेनेबा आरो लोगोसे मानसिफोरनि साननाय बाप्रे बाप बुंनो मा बेखायनो आङो सिरिल' थायो बुंनानै मा जानो बुंबानो बिसोरा खुगा रुबायलांगोन साला अखायाथ' हादो र' ओमफ्राय मोजांबो नाङो आरोलै खिन्थु बाराद्राय हाबासो गाज्रिना दे गरमावलाय आरो माथो एसे अखा थाइफ्रिहांबायना बरिया जासिगोन दिनै